गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे सानफ्रोमबोनि खौरांखौ मोननो हायो। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। कंग्रेस दोलोनि एमपि बिजाथि हाफिज राशिद आहमेद चौधुरीया गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव करिमगन्ज बियाबाव फिन भट जाफिननांगौनि दाबि खालामदों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव कंग्रेस दोलोजों लोगोसे सिपिआइएमआबो आसामनि बराक आइनाव थानाय गासै लक सभा बियाबाव नायबिजिरनो आरो फिन भट थुनाया जाफिननांगौ होननानै दाबि खालामदों। आसामनि करिमगन्ज लक सभा बियाबाव कंग्रेसनि बिजाथि हाफिज राशिद आहमेद चौधुरीया बिजेपि दोलोनि बिजाथि कृपानाथ मल्लजों 8,360 भटजों जेनदोंमोन। भट होनाय आरो भट साननायनि गेजेराव गोरोबलायाखै, बेनिखायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिसिम थांनायनि बाथ्रा बुंदों। हाइलाकान्दि, आलगापुर, काटलिचेरा, नर्थ करिमगन्ज, साउथ करिमगन्ज, पाथरकान्दी आरो लाल कृष्ण नगरनि मोन 6 आयेन आफाद बियाबफोराव सानजानाय भटनि अनजिमाया भट होनाय अनजिमानिख्रुइ बांसिन अनजिमा जादों होननानै हाफिज राशिद आहमेद चौधुरीया बुंदों। बेनिखायनो भट होनाय आरो भट साननायनि अनजिमाया गोरोबलायैनि थाखाय करिमगन्जआव गोदानै भट थुनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिसिम दाबि खालामदों। हादरनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गिदिर फोसावथाय। नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेब गाहाय मन्थ्रि जानायनि उनाव मदि सरकारनि गिबि गिदिर थिरांथा। हादराव 3 कौटिनिबो बारा नखरफोरा PMAY न' मोननो हागोन। थांनाय सिगां 4 कौटि 21 लाख नखरफोरनो PMAY न' होनाया जाफुंबाय। PMAY न'जों लोगोसे गोबां बेसेन नाङै मुलाम्फाफोर जेरै सरकारि खिखरसालि, लोंग्रा दै, संग्रा गेस आरो मोब्लिब फोनांजाब बायदि सुबिदाफोरखौ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो आबादारिफोरनि थाखायबो मोजां खौरां। PM-KISAन बिथांखिनि गेजेरजों मदि सरकारा सागान होदों। 17 नं किस्तिनि गेजेरजों 9.3 कौटि आबादारिफोरनि थाखाय 20 कौटि रां फोसावनानै होदों। बिसिनायाव उन्दुबाय थानाय समावनो सासे सिख्लाखौ गावथारदों। कार्बि आंलं जिल्ला डिफुनि 12 नं वार्ड आरलं लांस' मुंनि जायगायाव थानाय मोनसे न'आव हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो सुकुरि टिसफि मुंनि 23 बोसोर बैसोनि सिख्लाखौ सिनाय मोनै दुथाङा गावथारदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दुथाङा हरनि समाव न'नि उसुं जावनानै न' सिङाव हाबो आरो थोंजोङै हिन्जावसाखौ गावथारो। बे जाथायनि सायाव पुलिसआ गावथारग्रा दुथां सुबुंखौ हमनो थाखाय संदानगासिनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। थांनाय माखासे बोसोरफोरनिफ्रायनो हादरजों हादर दावहा नांनाया सोलिबोगासिनो। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै आरो इजराइल आरो हामास उदखारिनि गेजेराव दावहायाबो दासिमबो सोलिगासिनो दङ। गुबुन फारसेथिं चीन हादरा ताइवानखौ गाग्लोबनो आरो सा करियाया खोला करियाखौ गाग्लोबनो हुमखि होबाय थायो। बेराफारसेथिं बे खेबाव जार्मानियाबो रासिया हादरखौ लानानै गिखांदों। मानोना जार्मानिया रासियानि सान्थ्रिफोरा इउक्रेनजोंल' दावहा नांनानै थाबथाना थानाय नङा होननानै गिखांदों। बेनिखायनो रासिया हादरनि खैफोदखौ नोजोर होनानै रेशनिं आरो साबवे स्टेशनखौ सोलायनानै जार्मानिया बांकार बानायदों। रासियाया इउक्रेनाव गाग्लोबनायनि उननिफ्रायनो जार्मानिया नन मिलिटारि स्टेन्सआव सोलायनाय लाबोदों। बिटिआर ओनसोलनि ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरि खालामनानै गावनि नखरखौ खुंबोनाय सुबुंफोरनो साइकेल राननानै होदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा। बाक्सा जिल्लानि मुसलपुराव सा 300निबो बांसिन ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिफोरनो साइकेलखौ राननानै होयो। गावनि नखरखौ फालांगि खालामनानै खुंबोनाय सुबुंफोरखौ मदद खालामनाय थांखिजों बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव 5,000 साइकेलफोरखौ बे साननैसोनि गेजेरावनो मोनफ्रोमबो बियाबफोराव राननाय जागोन होननानै राकेश ब्रह्म बिथाङा फोरमायदों। बर'नि शर्ट फिल्म बानायग्रा एक्टरफोरा पुलिसनि नोजोराव गोग्लैदों। सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव शर्ट फिल्मनि फावगिरिफोर फारियै दिलीप नार्जारी, अनिल कुमार नार्जारी, सुबर्ण बसुमतारी आरो दैदेन औवारिया पुलिसनि नोजोराव गोग्लैदों। शर्ट फिल्मफोराव फाव खालामनो होनना लांनानै सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव पक्स' आयेननि गेजेरजों पुलिसआ दिलीप नार्जारीखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि हमजानाय दिलीप नार्जारीखौ पुलिसआ नायबिजिरनो थाखाय 3 सान जिम्मायाव लाङो। फारसेथिं साथाम दायनिगिरिफोर फारियै अनिल कुमार नार्जारी, सुबर्ण बसुमतारी आरो दैदेन औवारिया खारखुमानानै दङ होननानै मिथिनो मोन्दों।
लाइमोन फालांगिरिफोरनि थाखाय फोसावनाय आत्मनिर्भर आसाम आसनिनि गिबि किस्ति रांखौ होनो फोसावबाय। रायजोनि गासै 30,000 लाइमोन फालांगिरिफोरा गिबि किस्ति महरै फैगौ सेप्तेम्बर दानाव 1 लाख रांखौ मोननो हागोन होननानै आसाम केबिनेट जथुम्मायाव थांखि लानाय जादों। आबादारिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, PM-KISAननि 17थि किस्तिनि रांखौ मोननो थांगासिनो आरो बे रांखौ माब्ला सोगोन बेनि डेटखौ फोसावनानै होबाय। PM-KISAननि 17थि किस्ति रांखौ नोंथांमोना फैगौ जुन दाननि 18 अक्ट'आव मोननो थांगासिनो। गोदानै एप्लाइ खालामनाय साफ्रोमबो बिजाथिफोरानो बे रांखौ मोननो हागोन जुदि नोंथांमोननि एप्लिकेशना एप्रुभ जाबायब्ला। गिबियाव नोंथांमोननि एप्लिकेशना डिस्ट्रिक्टआव एप्रुभ जानांगोन, बेनि उनाव स्टेटआव एप्रुभ जानांगोन। स्टेटआव एप्रुभेल जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। जायफोर गोदान अनलाइन एप्लाइ खालामदोंमोन बैसोरो गाव गावनि स्टेटासखौ नायनो थाखाय PM-KISAननि अफिसियेल वेबसाइटआव थांनानै चेक खालामनो हागोन। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।